बुथारगोन दैनिखौ खेबनि आङो गिदिर गिदिर गिङानाथ' फिसा फिसा आखानो नुनो हेल' लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय थाबाय लोगोफोर लोगोफोर दिनै आं मोनसे भिडिअ लाबोनानै फैलायबाय नोंसिनि गेजेराव लोगोफोर अब्ला भिडिअखौ नोंसोर नायलांदो लोगोफोर माबायदि जागोन लोगोफोर नोंसोरो नायब्लानो बिराद मिनिगोन ना दिनैहाय मोनसे आं आनबक्सिं खालामनो नागिरदों लोगोफोर अब्ला थोदो भिडिअखौ स्टार्ट खालामनायसै आं माहाय लादों सानदों लोगोफोर नै बावसो लादों आङो लागाव मा बुस्थु सानदों नोंसोरलाय लोगोफोर बेखौलाय मा बुस्थु सानदों हाब मा बुस्थुब्रा बेलाय नायबाय थादो अब्लासो मिथिगोन मा बुस्थु र' अब्ला आं बेखौहाय खेंनायसै अपेन खालामनायसै आनबक्सिं आच्छा र' बोरैथो आयै नाय लोगोफोर नाय जै नायबायथाय नोंसोरो मिनियाब्ला उफाय गैया नोंसोर लोगोफोर भिडिअआ ओरैबायदि इन्ट्रेस्ट जाखागोन ना लोगोफोर बोरैब्रा है सियाला जानाय नङालै सियाला जानाय नङा मा बुस्थु नोंसोर नायबाथाय गोमोखागोनसो लोगोफोर मा बुस्थुब्ला आंथ' ओरैबायदि एक्साइटेड जाना दङ नायनो सिलिपसो मोनग्रोलायबावो नै बाब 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 बेफोरखौलाय माथोबाव बाब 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 मा बुस्थु मा बुस्थु बेलै आयै गोसोमल' नुदों दा अपेन खालामब्लासो नुगोन लोगोफोर अपेन खालामब्लासो र' देखायजोबगोन भिडिअखौ नोंसोरो नायलांबाय था जोबजासिम दाननानै नायनाङा होमब्लासो नोंसोर भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनगोन आरोना आंथ' बिराद एक्साइटेड जानानै दङ लोगोफोर नायनो केमेरामेना ओइ मा बुस्थु बेलाय मा बुस्थु बेलाय हिनजावफ्रा दैनायखौ बिदिसो खोमा लायो गाननायनि आरो बेलाय माथोबाव बे माथोबाव आरो माथोबाव बेलाय बेयो नै सालाफा दहायनो पेन्टसोमोन बियो गोजौनि माने नै साला दैनिखौ खोबग्राया मानि सानदों नोङो लोगोफोर बियो इंलेन्डनिफ्रायसो आं खालामदों आदा मिथिगौ नोंसोर लोगोफोर इंलेन्ड प्रडाक्टनि गाननायखानायसो अब्ला गुला खुग्रोनि आङो गाननानै देखायखानाय जायो हिनजावफ्रा दैनिखौ माबायदि खोमा लायो मिथिगौ नोंसोर लोगोफोर नाय दैनिखौ माबायदि खोमा लायो हिनजावफोरा ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ लोगोफोर बोरैदि र' नैबेखौ गानग्रोनायसै बे बुस्थुनिसोलै आलायखौ गानग्रोनायसै बोरैब्रा जराखौ नुलाय लाङाखिसै आं ओरै नामा बुथारगोन दैनिखौ खेबनि आङो गिदिर गिदिर गिङानाथ' फिसा फिसा आखानो नुनो मोजां नुनाय नङा आरो ना जायखिया जास्ट नोंसिनो सेम्पोलबानो देखायगोन आङो हिनजावफ्रा दैनिखौ माबायदि खोमो आरो गोसो जायोब्ला अन्दायखौ सोबावगोन आं दा ओरैबायदि हिनजाव बायदि नुबाय दे आमेरिकानि मालथ' आङो बरिया गैया नालाय आयो मा गाहायनिखौबो गाननि आङो होमब्ला माबायदि नुयो गोजौनि जाजेनबाय साला हिनजावफ्रा बिदिब्ला दैनिखौ बिदिसो खोबनानै लायो र' लोगोफोर र' गायनिखौबो गानथारनायसैलै आङो माबायदि नुयो लागौ फाग्लाय था खोबग्राया बिदिसो बियो बिदिसो आमेरिकानि मालाय बिदिसो फाग्ला आमेरिकानि मिनिना थैनोसै आङो सयथिबो बोरै गानोब्रा गाननो रोंलाङाखिसै रोंबाय
Minyak tensi angin sucibe. Ora buri. Gan grab biji sih ada nih ladies punya balai. Ada ini kok keberan muda nengah ma bayi. Enggak pernah ini kok biji kemayu salah. Dunia itu first time gue naik terbelang. Laga. Laga. Biji sih kayu. Biji nongali. Jaksi biji nongtara. Dulu. Kingane mujang dekai punya nih sini hai. Beri urisu ndang nih urisu. nih. Oh, biji sudah. Lah. Oh. Mana? Musaran dekai bawa gunang. Baidimlay sidimlay. Seksi nungni soler lene gue cuma bawa gunang lu. Laga. Buru kagriya le pagla. How sweet. Lah. Cara ini aku masih orang gule. Jahoi logoफोर आङो दैनियानो फिसा नालाय आखानो मोजां नुवा खिसि जानो हागौ नुदों बरिया नुदों नै. नोंसोरो आंखौबा बिदि इन्टारेस्टिं भिडिअ नायनोब्ला नोंसोर फल' खालामनानै जाबाय आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाना जाबाय ना लोगोफोर होमब्लानो बेफोरबायदि इन्टारेस्ट भिडिअ नुबाय थानो मोनगोन आंनियावहाय खिन्थु साबस्क्राइब खालामाला नोंसोर लोगोफोर नुनाय नङा आरो एन्टारटेनमेन्ट. अब्ला नोंसोरो लोगोफोर गाव सिदलाबायजोबदो आंनि इउटिउब चेनेलखौ शेयार खालामलाबायना दे एसे ऑडियन्सनो आं मोसानानै दिन्थियो. सेक्सि नोंनि सोलेर लासि जायो मानो गोसो लागा. स' लोगोफोर होमब्ला बिदिया बेयाव नांबायना हिनजावफ्रा दैनिखौ माबायदि खोमा लायो नुखाबाय दा लोगोफोर नोंसोरो बिदि खोमा लायो आरो ओरै बेरायलायबावो सिख्लाफ्रा सिक्सिनो ओरैहा बरिया नुदों. फेशन श' खालामदो दसे. फेशन श' ओरै थाबायनानै ओरै फेशन खालामैया लोगोफोर सिख्लाफ्रा बरिया बिदि दा सिख्लाफ्रा देखायनायफ्रा दैनिखौ खोमानैहाय दुमब्रां एकदम देखायबायलायसि बिदि गाननानैहाय आंबो दिनैहाय नोंसिनो गाननानै देखायबाय आरोना स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौबो बन्द' खालामनायसै दोनथ'नायसै लोगोफोर होमब्ला नोंसोर आंनि इउटिउब चेनेलखौ नोंसोर साबस्क्राइब खालामाखै दासिमबो साबस्क्राइब खालामना लादो बेफोरबायदि इन्टारेस्ट भिडिअ नुनो मोनबाय थागोन आरोना लोगोफोर नोंसोरो अब्ला भिडिअखौबो लोगोफोर दोनथ'नायसै स' लोगोफोर बाय बाय लाभ इउ गाइस